हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै बराय हरबावबाय लोगोफोर। स' लोगोफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संनाय टाइम जालायबाय नालाय संलायबाय लोगोफोर। नैबेखौ दाउदैजों एसे लगायनानै लाबाय, बेयाव फ्राय खालामनोसै आं। बयलार बेदर बियो, जिरा मस्ला गासैखौबो लगायजोबनानै लाबाय आङो, ओमफ्राय दाउदै दैनै होबाय। ओमफ्राय आङो दा बयलारखौ बिदि फ्राय एवगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेयाव लगायनानै लाबाय आङो। ओमफ्राय दिनै बयलारखौ फुरा फ्राय जानो लुगैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयावहाय आलुजों दाउ बिखा बिदिनो संबाय आङो, दाउ बिखा माथु। ओमफ्रायो लोगोफोर दा बेखौहायो आङो फ्राय एवगासिनो आरोना लोगोफोर। बोरायाबो जानो लुगैदों होनबाय नालाय, ओमफ्राय बिदिनो फ्राय एवना होनोसै आरोना लोगोफोर। माबायदि जायो, आं बिदि फ्राय एवनानै जाफेराखै आरोना लोगोफोर। दाउदैजों लगायनानै बेयाव जिरा मस्ला बानलु गासैखौबो लगायजोबखाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय दा बिदिनो फ्राय एवगासिनो दं आरोना आं लोगोफोर। नायनोसै बिनि टेस्टआ माबायदि जायो। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदानै नायदों प्लिज लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो साबस्क्राइब खालामना होलांदो, आरो बेल आइकनावबो थुनानै अलाव थुना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर आंहा बेदरा एसे गोजा गोजा जाबाय, बयलार फ्राया गोथाव जाखासिगोन ना। जा गोथाव नुखाबायना लोगोफोर। आंनि नै बयलार फ्राया मोनबायहाय, आं बेयाव हायखांना दोनसै। खामबाय बेयाव एवबायना, थावा गोदौगासिनो बाव नै गोथाव जागोन बायदि नुदों लोगोफोर। नै लोगोफोर बिराद गोथाव नुखाबाय। लोगोफोर आं दासो दुगैखांनानै खर' लोबनानै खर'आव बिदि जि खाना लादों आरोना लोगोफोर। गोलोमनायानो जेबो देलायनो हाखाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं बेदरखौ जानाय नायनो नागिरदों लोगोफोर। बहुद गोथाव जाबाय लोगोफोर, गेस्रेम जाबाय। जा गोथाव जाबाय लोगोफोर। गरमाथ' बुंनाङा लोगोफोर, आयौ मोखाङाव क्रिम सिम जेबो फुननो हाखाया आरोना लोगोफोर। माने गोलोमबानो फुगारनांगौ, गोलोमबानो फुगारनांगौ आरोना। गरम बोथोरखौथ' बयबो मिथिखायो नालाय माबायदि गोलोमो। जानो लुगैबाय लोगोफोर, ओंखाम जानोसै। ओंखाम जानोसै नै हायना होनोसै आं बोरायनो। लोगोफोर ओंखाम रानगासिनो। ओमफ्राय बियो दाउ बिखा आबाथु आरोना, बिराद गोथाव नुखादों लोगोफोर। ओमफ्राय नैबे दा एवनाया लोगोफोर बयलार फ्राय नुदों केमेरामेनाबो नुदों नामा होनदों बेदरखौ। जानोसै लोगोफोर नै जानायखौ दिन्थिबाय थाला दे लोगोफोर।